नामा नाबा ना राबा नाबा ना राबा रामा राबा माथो गालाय नाबासोनो आङो ओमफ्राय बेनिफ्राय नोङो बेयाव हाबा जाफैना खै बोसोर जाखो आं मिथिया मिथिया हाबा जानायखौ मिथिया इयाव हाबा जाफैनायखौबो मिथिया आङो माला माला फैथों ओं गथ'फोरा गंनैबो देरबाय दा सानैबो ना गंनैबो सानै सानैबो देरना बेनिफ्राय नोङो रैसुमैबो गिदिर जाबाय आजायाबो गिदिर जाबाय ओमफ्राय आजाया इसिं जाबाय ओमफ्राय नोंना एक्टरा अबाव थायो दायो केन्ना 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 माने केनेना दंहैयो केरेला माने केरेला केरेला नोङो फार्स्ट हाबा जाफै जेनेबा बर' रोंना रोङामोन रोङाख' इदिनो बिदिनो रोंखायो आदसा ओमफ्राय नोङो बेनिफ्राय नोङो मा गोसथोनानै फैनाय ना खारसो फैनाय होल्लुगुरु माथो मालाय नायनानै लायदों होल्लुगुरुसो नायना लायदों बिसोरो नायना लायदों आल्ला फैथारामोन आङो नों फैथारामोन गोसोथारामोन आङो आंना गोसोथोनाया मालाय गहपुरावसो दंमोन बर' मानसि ओइबो बर'नोखा जि आरामखामोन माबा देनाना गिदिर गोलाव आराम हिनसाबखामोन ओमफ्राय मिस्ट्रि मावो आरो सियार टेबुल बेरेंसि फालें माबा माबि बनायोमोन बे मानसिया थाल्ला लाथारगौमोन होनदोंमोन नोङो ओमफ्राय थगायनानै लाबोदों आंखौ थगायनानै लाबोदों आदसा थगायनानै आंखौ बिनानै लायबाय बेनिफ्राय न'निफ्राय गहपुराव आनैमोनाव थायोमोन नालाय औ नोङो एकदम गहपुरनिफ्राय बिनानै लायबाय ओमफ्राय इयावसो होफैबाय राखेबनाव ओमफ्राय नोङो होमबा दा गोसोआवलाय माबायदिथो फैनानै दाबो मोजां दं मोजाङैनो दं होमबा बै समाव फैनायाव नों सानबेसे गाबखुमानाय ना गाबाखै गाबाखै लोगोरु बेनो मोजां बे गोदोना गाज्रिथार ना खानायाबो नै इसिम लादों फाग्ला बायदि गोसोथाराखैमोन आं बेखौबो थाल्ला बारा बारा हरथारदोंना ओमफ्राय दालाय बेखौ नों मिथिला मिथिया दा अबाव मा जादों होमबा बेरेफुंजानि सासे माइरं मागि फैदों खालामलायबो नै आंखौसो बेयो मानो नांगौ नोंनो बे माइरंखौलाय रायजोनि माइ हानो जुमाय संनो रायजोनि माइ हानो जुमाय संनो बा रायजोआ माइ हाबा माइ जुमाय संनांगौ नै देवबारखालि आदसा न'खरसेयावलाय बेसेबां खै केजि खुरैसेयाव बेसेबां जागोन आन्दासाव आधा केजि जाखालायबाय नङा खोमा फवासे जागोन जाया एक फवा नै बेलाय मा बुस्थु मनि मुलि आदसा ओमफ्राय नोङो मा होनदों गामिनि हालमाजि मासाव थाइबेसे मोनो नोंलाय हाजिरा आङो 5 मन धान मोनो मा धान बेलाय माइ धानसो होनो नोंना ओमफ्राय एक्सुवेलि आङो 5 मन माइ मासाव ना बोसोराव बोसोन जायो खोमा ना बोसोन जायो माबायदि बोसोनब्रा बोसोरसे ना बोसोरनै दालाय बे माइ हानायजों माइ हानाय खनसे बोसोनसे जाया नामा बोसोरसेयाव 5 मन आदसा ओमफ्राय माने नोङो बेखौहाय रायजोनाव बिनानै लानाय ना रायजोफ्रा होनाय रायजो होनाय नोंना रायलायनाया मानो बिदि आइया आंनासो थख' जाखायो नोंनासो थख' जायो थख' जादोंना जादोंथ' नों दानि मारै होनदोंमोनलाय रायजोआ रायजोआ हरनाय आदसा मालाय गावसोरनो जासिना हरखानाय ओमफ्राय आङो एबार 3 बोसोर जासिगोन एबारनिफ्राय गारनो हासिगोन हामबाय गारजायाव गारनो हायो होमबा बोसोरथाम मावथारनांगौ ना ओमफ्राय 3 बोसोर दिउरिबाबो सेक्रेटारिनिबाबो गावबुनाबाबो 3 बोसोर बानायनांगौ बेनिफ्राय नोङो एबारनिफ्राय लाथारला आं लानानै बिराद सास्ति जायो माथो माबायदि सास्ति
नखाय दा बेसे ओंखारबाय थानांगौ बुधबारबो ओंखारनांगौ देवबार ओंखारनांगौ खामानिखौनो मोना आङो हाजिराखौनो मोना नै दाबो माइ हाहैनांगौमोन सोलाबला देग्लायल'सो मोना दा मबाइल जोबनायखाय बेनिफ्राय आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि नोङो एक्सुवेलि मा मानसिमोन बै समाव आं नाबासो नाबा नाबा ना राबा नाबा ना राबा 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 माथो गालाय नाबासोनो आङो ओमफ्राय बेनिफ्राय नोङो बेयाव हाबा जाफैना खै बोसोर जाखो आं मिथिया मिथिया हाबा जानायखौ मिथिया इयाव हाबा जाफैनायखौबो मिथिया आङो माला माला फैथों गथ'फोरा गंनैबो देरबाय दा सानैबो ना गंनैबो सानैबो देरबाय बेनिफ्राय नोङो गिदिर जाबाय आजायाबो गिदिर जाबाय ओमफ्राय नोंना एक्टरा अबाव थायो दायो केन्ना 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 माने केनेना दंहैयो केरेला माने केरेला केरेला नोङो फार्स्ट हाबा जाफै जेनेबा बर' रोंना रोङामोन रोङाख' बिदिनो रोंखायो आदसा ओमफ्राय नोङो बेनिफ्राय नोङो मा गोसथोनानै फैनाय ना खारसोफैनाय माथो मालाय नायनानै लायदों लोगोरसो नायना लायदों बिसोरो नायना लायदों आल्ला फैथारामोन आङो नों फैथारामोन गोसोथारामोन आङो आंना गोसोथोनाया मालाय गहपुरावसो दंमोन बर' मानसि बर'नखा जि आरामखामोन माबा देनाना गिदिर गोलाव आराम हिनसाबखामोन ओमफ्राय मिस्ट्रि मावो आरो सियार टेबुल बेरेंसि फालें माबा माबि बनायोमोन बे मानसिया थाल्ला लाथारगौमोन होनदोंमोन नोङो ओमफ्राय थगायनानै लाबोदों आंखौ थगायनानै लाबोदों आदसा थगायनानै आंखौ बिनानै लायबाय बेनिफ्राय न'निफ्राय गहपुराव आनैमोनाव थायोमोन नालाय नोङो एकदम गहपुरनिफ्राय बिनानै लायबाय ओमफ्राय इयावसो होफैबाय राखेबनाव ओमफ्राय नोङो होमबा दा गोसोआवलाय माबायदिथो फैनानै दाबो मोजां दं मोजाङैनो दं होमबा बै समाव फैनायाव नों सानबेसे गाबखुमानाय ना गाबाखै गाबाखै लोगो आंहा गोदो क'क्राझाराव हाबा जाहैनायाव होमबा नोङो सिगांबो हाबा जाखांखाबायमोन आदसा बेयाव हाबा जानानै दोखो दोखो गथ' गैयिनि बेसे बुजा गन्थं मोखां मोसौ बायदि बुजानानै बिदि बुंलायलायदोंमोन आंना एकदम ओमफ्राय जि जोम बाकस नै दख'ना मा मानसिमोन बेलाय राबायानो नोंसिनि मानसियानो एनसि हाबदों एनसि ना एनपि होनो माबा हाजोनि मानसि हाबदोंनो बेनिफ्राय दायो बेनिफ्राय नोङो दा गोदोनिया साबसिनमोन ना बे साबसिन बेनो मोजां बे गोदोना गाज्रिथार ना खानायाबो नै इसिम लादों फाग्ला बायदि गोसोथाराखैमोन आं बेखौबो थाल्ला बारा हरथारदोंना ओमफ्राय दालाय बेखौनो मिथिला मिथिया दा अबाव मा जादों होमबा नोंना बैजोंहाय गथ' गैखायामोन गैया गथ' गैयिनोथ' दोखो बुयोब्रा ओमफ्राय दालाय बेयावलाय बोरैथो गथ' मोनफैखो आं मिथिया दा मालायबा ना भगबाननिसो दान नालाय बेखौ आं बुंनो हाला बेनिफ्राय नोङो होनबाथ' नोंथ' जेनेबा नायजानायसो नङा होमबा बैयाव नोङो हाबा मा गोसथोलायना थांनायमोन राभाजों गोसोथोआखै बेखौबो गावसोरनो बिब' दंमोन नालाय गामियाव बिब'आनो आंखौ गोसोथोनानै लांदों आरोखि होमबा नोङो दाथ' जेनेबा नोंखौ होमबा नायनासो लांनाय दाबोथ' नों नायजानासो फैनाय इयावबो नायनानैसो लाबोदों आं गोसोथोनो रोङा बेनिफ्राय दायो नैबे गहपुरनियासो बेबो हौवाया बिराद गोसोथोयोमोन बेसेरा एमाव दानो माबा बैसागो मागोबा फिथा देनो फिथा सावनो लांफैबाय थायोमोन आंखौ आनैमोनाव थानायाव बेनिफ्राय जेनेबा नोङो नैबे दाथ' जेनेबा फ्राय मानसिया मालाय मबाइलजों गोसोथोलायलायनानै हाबा जायो नङा होमबा दानिया ओमफ्राय बिसोरो मानोथो खारलायलायो ओमफ्रायलाय आं मिथियालै बिदिखौ मा होनगोन नोंलाय बिसोर खारलायलायनाया मालाय हेल'जों गोसोथोलायलायबाय बे हेल'जों उमुक बाराव फै ओइ उमुक बाराव फै आं एयाव नेबाय थागोन नङा नोङो बिदिखौ मोजां मोनगोन ना मोजां मोना आं बिदिखौ आं बायो मानो बायो आं बिदिखौ नांखायाबो बेनिफ्राय दायो होमबा नोङो बेयावनो थासिगोन ना
थैजासो थासिगोन इयावनो थैजासो थासिगोन गथ'आनो गंनै जाबाय गंनैआवलाय सानै सानै जाबाय गथ'आनो बेखौनो गारनानै अबाव थांनो आदसा होमबा दा नोंना एक्टरा होमबा फैसा खामायहैदों हरबाय थायो बिसोरा हरबाय थायोना नोंखौ अनगोना अनालै आयै बेसे अनो अनोना आंखौसो खुलुमलांबाव नागिरो थांबाथाय खामानि मावनो थांबा खुलुमलाङो इदिनो दे बिमा थादो होननानै खुलुम नागिरो हाय हामा जाम्बि हौवा हिनजाव खुलुम नों आहा खुलुम हरो आरो ओमफ्राय बेनिफ्राय नोंनो जेनेबा दा खामानि मावनो थांनायाव बियो सानसेयाव फन हरना हरा हौवाया नोंना सामफ्रामबो हरो हरनि साननि हरबाय थायो दा आं हिर'खौ लाबोआसै न'आव दोनबोबाय गथ'फ्रा नायगासिनो दं होमबा नोङो हौवाखौ मोजांखौनो मोनफैबायना बेयाव फैनानै आवगायनिखौ मोजां मोनालासिनो आगोलना फाग्लासो थैबाबो हामथारगौ आगोलना ओमफ्राय नोङो जेनेबा बेयाव फैजेनबा बर'खौ रोंना रोङामोन फार्स्ट फैजेनबा रोंगौ बारा रोंखायोमोन ना बर'खा नालाय माने फुङावनो नै जा आनैखौ लोगो मोनबाय आनैया माने गामिनि हालमाजि नालाय नै माइरं खां आं जा सिखारदोंल'मोन नै आनैया मा खालामदों बेयाव थांद' ओमफ्राय मा जाहैबाय आंबो फुङाव जा सिखारदोंल' सिखारनायनि फाजेनो नुबाय आनैजोंबो एसे रायलायबाय आनैया एक्सुवेलि राभासोमोन राभाबो माने रायलायनाया बारा मायाबा जाया माखौबा सासे सानैखौनो गंसे गंनैसो होनलायलाङो माने बिनिया ओमफ्राय आंनि नामा राजु नालाय राजुखौ नों आंखौ मा होनोमोनलाय नाजु आङो नाजुसो होनना बुङो माने ओमफ्राय माबाखौ राभाखौ मा होनोमोन नोङो देलाय राभा होनलाय राभाखौ नाबा होनना बुङो केरेलाखौ मा होनोमोन केरेलाखौ केन्ना केरेलाखौ होनबा बे केन्ना गुजरात होनलाय गुजरातखौ गुजरात होनना बुङो ना दिनैहाय फुङावहाय आङो बेखौनो नोंथांमोननि सिगाङावहाय लाना फैबाय भिडिअ मोनसे ओमफ्राय जोंना नै नांगौआ जोंना नुदोंना बर'नि जिआइटेक मोननाय जोंना नै उखुम मोनथाम न' मोनथाम बानायगासिनो दङ थिंखौ रोंखायोब्रा बे थिंखौ ना उखुमखौ मा होनो खुमब्राखौ रोंगौ माथो हलथैसो होनो देउरिनि राभानि हलथै ঠিক আছে लोगोफोर आङो नोंथांमोनखौ नैबे बेरेफुंजानि बयखौबो सिबिनाय आरो अननाय जासिहरनानै दिनैनि नैबे भिडिअखौहाय आनैजों एसे रायलायनायनिनो नोंथांमोननो एसे बिनि माखासे जारिमिनफोरखौ सोंनानै होनाय बायदि जाबाय आरोना ओंखायनो नोंथांमोना माबायदि सानो माबायदि मोनो नै फिसाजोआबो सिखारबाय फिसाजोआ बिराद गगा मोनसोगारदों ओंखायनो आं दिनैनि नैबे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामनो हादो अके दिनै बिदिबा बे भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'सै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन बाय